बोसोरफोराव बरायनाय आरो मान बावनाय बायदि देग्लायबो 2021-22 सोलोंथाइ बोसोराव मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजादाव क'क्राझार UN एकाडेमि फरायसालिनिफ्राय बयनिख्रुइबो बांसिन नम्बर लाना उथ्रिसार जानो हानाय सा 7 फरायसाफोरजों लोगोसे स्टार आरो डिस्टिंक्शन मोननाय फरायसाफोरखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि बानजायो। क'क्राझार UN एकाडेमि फरायसालियाव UN एकाडेमि फरायसालिनि डाइरेक्टर कृष्ण गपाल बसुमतारीनि मासि सामलायनायाव खुंफुंनाय मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों फरायसा फरायसुलि लोगोसे गार्जियानफोरखौ मान बावनायजों लोगोसे UN एकाडेमि फरायसालिनिफ्राय बयनिख्रुइबो बांसिन नम्बर लाना उथ्रिसार जानो हानाय 7 फरायसाफोरनो बोसोरनि राङारि खरसाखौ फिन बिलाइ हरफिनो। आनजादाव उथ्रिसार जालांनाय मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि गासै फरायसानिसिम हामलायथि बावहरो आरो बेजों लोगोसे जायफोर फरायसाफ्रा देग्लाय साक्सेसफुल जादों बिथांमोननो आङो गुबुन बोसोरनिख्रुइ एसे साबसिनै थेंक्स होनो सानदों खारन रिजाल्टनि पारफरमेन्सखौ बिथांमोना एसे साबसिन खालामदों होननानै जोङो दा मोनबाय जे मेट्रिकआव जोङो 89 जन फार्स्ट डिभिजन मोननो हादों। टटेल स्टुडेन्टनि गेजेराव 160 नि गेजेराव 3 फरायसाल' फेल जादोंमोन। ओमफ्राय हायार सेकेन्डारि साइन्स आरो आर्ट्सआव देग्लाय जोङो 100% मोननैयावबो खालामनो हादों। बोसोरै फ्राय जोंना 100% जायो खिन्थु रिजाल्टनि जे मार्कनि जे एचिभमेन्ट गथ'फोरनि बे बांद्राय मोजां जायामोन। देग्लाय बांद्राय मोजां जायाखै खिन्थु एभारेजआव जोङो बुहुत मोननो हादों खारन स्टार फरायसाखौनो जोङो साइन्सआव सा 12 आरो आर्ट्सआव सा 23 मोननो हादों। बेनि गेजेराव फार्स्ट डिभिजन जोङो आर्ट्सआव मोननो हादों 111 जन आरो साइन्सआव मोननो हादों 106 जन आरो 106 दा बेफोरखौ नोजोर होनानै जोंनि जे UN एकाडेमिनि अभारअल रिजाल्ट फारसेथिं जोंहा अल आसाम जि UN एकाडेमिफोर दं दा 84टा स्कुल जोंहा जाबाय। बेनि गेजेराव 67टा जे UN एकाडेमिनि मेट्रिक रिजाल्ट होनायनि फिथाइ जोंनि आखायाव दा फैबाय। दा बेवहाय जों नुदों 1200नि बारा फरायसाफोरा मेट्रिक फाइनाल होदोंमोन। बे 1200नि बारा फरायसाफोरनि गेजेराव जोंनि रिजाल्टनि पारफरमेन्सआ 95%खौनो जों नुनो मोन्दों आरो फार्स्ट डिभिजन हिसाबै जोङो 561 दासिम जों काउन्ट खालामदों। माखासे एकाडेमिफोरनि रिजाल्ट जोंनाव दासिमबो सौफैयाखै खारन जगाजगनि आंखालाव आरो बिथांमोना बांद्राय जों जगाजग गैयैयाव बिथांमोनखौ जों मोनाखै आरो जोङो बावैसोनो बेखौबो मोननो हागोन होननानै जों सानदों आरो ओरैनो मेट्रिक पासआव सासे हायार सेकेन्डारि 11आव आर्ट्सआव सासे साइन्सआव सासे आरो 12आवबो आर्ट्सआव सासे साइन्सआव सासे गासै 7 फरायसानो जोङो जे एनुवेलाव बोसोरसेयाव इसेबां फिस थाङो बेखौ जोङो रिटार्न खालामफिनो बेखौ जों दिनै रिटार्न खालामफिनदों। बेजों लोगोसे ट्रफि जों होयो आरो बिथांमोननि जे जाय बांसिन नाम्बार मोननाय बिमा बिफाखौ लेंहरनानैबो जों सन्मान होयो। दा बेखौबो जों दिनै खालामखांबाय आरो दिनैहाय बेवहाय जोङो माखासे आलासिफोरखौ जों हांख्रायहरो। जोङो सार बर' बिजोंजों फरायनानै बर' रावाव 100आव 100 मोननाय फरायसाखौ जों खम नुनो थाङो। दिनै नोंथांनि बे UN एकाडेमि फरायसालियाव जोङो 2 फरायसाया मोननो हादों। बे बिथांमोनहा मा इनकारेजमेन्ट बिबुंथि होनो सानो सार? दा बे खेथ्रआव जों नोजोर होबाय थादों जे बर' फरायसाफोरा टपार मोननो हायैनि खारनफ्राव जोङो नायना बाना खारनबो नागिरोमोन खिन्थु जों दा नुबाय देग्लाय जोङो नायदों मोनफ्रोमबो साबजेक्टआवनो 100 मोननो हानाय जादों आरोखि। दा जोंनि फरायसायावबो बर' साबजेक्टआवनो जाय बर' साबजेक्टआव 100खौ बांसिन मोना बावनो मोनदों आरो एडभान्स मेथ्स आरो मेथ्स जेनेरेलि बेवहाय मोनखायो बे हिसाबै बेवहाय नुदों। दा बेखौ नोजोर होयोब्ला जे 100आव 100 मोननायखौ नोजोर होयोब्ला जे टप जानो हानाय बे माने मिजिङा जोंहा दंसै खारन देग्लाय ससियेल स्टाडिसावबो जों नुदों जिअ'ग्राफिफ्रावबो जों नुदों आरोखि। ओंखायनो सानसे समाव जे जों टप खालामनो हागोन बे जोंनि 100% स्करनि मिजिङा जोंखौ बेखौ आरो फोथायनाय होदों आरो गोसोआव। लास्ट कुइसन सारा इयुन समाव बिथांखौ माबायदि फरायनायनि मिजिं दङ सार? इयुन समाव जे सोलोंथाइ होनाय UN एकाडेमियाव जि सोलोंथाइ होनाय आरो जोंनि समाजावनो जों मोनसे दोहौ हिसाबै एवारनेस हिसाबै जों लादों। जोङो प्रत्येक बोसोराव जों जुथुम जायो बेबायदिनो जोंहा टिचार कनफारेन्स दं 4-5 UN एकाडेमि ग्रुप्स अफ स्कुलफोरनि टिचारफोर बेवहाय फैजोबगोन आरो बेनिफ्राय जोङो 13, 14, 15 बे जुलाइ मासावनो स्टुडेन्ट मिट लादों। UN एकाडेमि हान्जानि इसिबां 9 आरो 10नि फरायसाफोर बिनिफ्राय 7, 6 जन जा इसिबां फैनो हायो बेखौ लानानै जों क'क्राझार UN एकाडेमियावबो मोनसे देग्लाय जुथुम लेंदों। बे सेकेन्ड टाइम जासिगोन मोननैबो जुथुमा जों बेफोराव डिसकासन खालामो जे फोरोंगिरिफोरखौ जों बुङो जों एकाडेमियावल' थाबा जानाय नङा एकाडेमिनि साइड साइडआव थानाय गुबुन स्कुलफोरावबो जाहाथे इनफ्लुयेन्स गोग्लैयो बर' बिजोंनि जे रैखाथि बेखौ दावगाहोलांनाय बे जाफुङो जों बेखौ नोजोर होफालांबाय थादों। जोंनि थांखियानो बे
फारसेथिं स्टुडेन्ट मिट खालामनानैबो जों स्टुडेन्टफोरनि गेजेराव मोनसे सोमोन्दो जों लाखिहोयो आरो मोनसे कम्पिटिसन जों बिथांमोननो खुङो जाय कम्पिटिसनाव जोङो बिभिन्न रोखोमनि टेकनिकखौ लाबोनानै गथ'फोरनि टेलेन्टखौ नागिरो आरो जोंहा बिदिनो दंबायो जोङो इउएन एकाडेमि ग्रुप अफ हानजाया बोसोरै जोङो टेलेन्ट सार्च खुङो जोंनि 9-10 नि फरायसानि गेजेराव सोर गोरोंसिन आरो बिदिनो जोङो मेट्रिकआवबो मेट्रिक मक टेस्ट जोङो मेट्रिक टेस्टआ जाहैबाय आसामाव मेट्रिकखौ जेरैबायदि खुङो बे एखे स्टेन्डार्डआव जोङो प्रश्नखौ बानायो आरो सोर गथ'आ माबायदि पारफरमेन्स खालामदों जों बेवहाय मोननो हायो आरो थांनाय बोसोरथाम जाबाय जों बेखौ खुंनाया बे बोसोरथामाव जों नुदों जाय गथ'आ जोंनि इउएन एकाडेमि मक टेस्ट खुंनायाव हाइस्ट थांदों आरो बे गथ'आ मेट्रिकआवबो हाइस्ट थांदों आरो गतिके जोङो बेबायदि मोनसे एसेसमेन्ट खालामनानै जोङो दा इउएन एकाडेमिखौ आवगायगासिनो दं आरो नोंथांमोनहा जेएनएम एनएम नार्सिं फरायनो गोसो दं नामा जुदि गोसो दंबोला थाबैनो क'क्राझार SAM कलेजाव मुं थिसनदो बे फरायसालियाव 2 निफ्राय 3 बोसोर नार्सिं फरायनायनि मोजां खाबु दं जुदि गोसो दंब्ला थाबैनो 9854550697 एबा 9854300175 नाम्बाराव फोनांजाब खालामदो।